खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि sbbodonews चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो रायजोआव माब्लाबा सिखाव आरो माब्लाबा डाकाइतनि जाथाय नाथाय बे खेबाव मानसि लांखारनाय जाथाय जादों थाखो 10 आव फरायनाय फरायसुलिखौ लांखारनानै नखरनिफ्राय दाबिबाय नोगोद 5 लाख रां लांखारनाय जाथाया तेजपुराव जादों तेजपुरनि शंकरनगरनि थागिबि मनोजनाथ आरो मृदुलानाथनि फिसाजो परिस्मिता देवीखौ सिनाय मोनै सुबुङा लांखारदों परिस्मिता देवीनि बिमा मृदुलानाथआ फोरमायथिनाय बायदिब्ला फिसाजो परिस्मिता देवीया दरं कलेजाव एचएस फार्स्ट इयाराव फरायनाय फरायसा बेलासे 1 रिंगायाव फिसाजोआ कलेजनिफ्राय माब्ला सौफैगोन बेखौ बिमाया फन हरनानै खौरां लानायाव न' फारसे थांगासिनो थानायनि खौरांखौ फिसाजोआ बिमानो खोन्थाहरदोंमोन नाथाय फिन 30 मिनिटसो उनावनो फिसाजोनि मबाइलनिफ्राय सोरबा सिनाय मोनै सेंग्राया बिमानाव फन हरनानै परिस्मिता देवीखौ किडनेप जानायनि खौरां हरदोंमोन आरो 5 लाख रां दाबि खालामहरदोंमोन बे जाथायखौ लानानै मृदुलानाथआ पुलिस थानायावबो एफआइआर होदों लोगोसे बे लांखारनाय जाथायाव मुनदेखा मुंनि सेंग्रानि आखाइ थानायनि सन्देह खालामदों मानोना माखासे सान सिगां मुनदेखा मुंनि सेंग्राजों दावराव दावसि जादोंमोन होननानैबो फोरमायथियो मृदुलानाथ बिथाङा लोगोसे फन हरनायाव सिनाय मोनै सेंग्रानि रावखौबो मुनदेखानि बायदि खोनानो मोन्दों होननानै फोरमायथियो लांखारजानाय फिसाजोखौ थाबैनो उदां खालामनानै होफैनो थाखाय पुलिसखौ खावलायो नङाब्ला गावनि जिउखौ फोजोबस्रांगोन होननानैबो हुमखि होयो बिमाया BTCनि EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गं 90 नखरफोरनो थिं राननानै होदों जमदुवार बियाबनि EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा गं 90 नखरफोरनो नखरसेयाव 2 बान्दोलै थिं राननानै होदों EM बिथाङा फोरमायथिदों दि जायफोर नखरनिया जेबो आइडि गैया आरो न' बां गैजाया बिथांमोननो थिं राननानै होनाय जादों बेयो मिरु सोरखारनिफ्राय BTCनि थाखाय सौफैनाय आरो मोनफ्रोमबो बियाबावनो 180 बान्दोल थिं सौफैदों बेखौनो जमदुवार बियाबनि सिङाव थानाय न' बां गैजायै दुखिया नखरफोरनो गं 90नो 2 बान्दोलै राननानै होनाय जादों जाहाथे बिथांमोनहाबो गंसेबाबो न' लुनानै थानो हायो होननानै फोरमायथियो बिथाङा लोगोसे बिथाङा फोरमायथिबावदों दि BTC सोरखाराबो खामानिफोरखौ मावनो नाजादों नाथाय रांखान्थि थासारिया मोजां नङैनि थाखाय नांगौ बायदि खामानिफोरखौ मावनो हायाखै गासै आसामावनो रेभिनिउ गैया इनकाम सर्स आरो इन्डास्ट्रिफोरा 50% गैया होनजायो बेनिखायनो सोरखारा जेरैबायदि खामानि मावनांगौमोन बेबायदि खामानि मावनो हायाखै होननानै फोरमायथिनायजों लोगोसे दा बे समाव जा एसे रां मोनदों बेजोंनो लामा दालांनि खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानै फोरमायथियो EM रेवरेवा नार्जिहारि बिथाङा जानो गोनां मोनबा रायजोनि बिधानसभा बिसायख'थियाव UPआव BJP दोलोआ गोब्राब जुजिनो गोनां जागोन बायदिखौ नुहुरो योगी आदित्यनाथ दैदेननाय BJP सोरखारा BJP दोलोनि MLA मन्थ्रिफोरखौ गोजोन होनो हायैजों लोगोसे रायजो राजाफोरखौबो गोजोन होनो हायैखौ नुनो मोन्दों बिसायख'थिनि सिगां फोसावदिं मेल खुंनो थांनायाव BJP MLA बिक्रम सिंह सैनीया गावनि बियाबनि रायजो राजाफोरजोंनो फोसावदिं मेलनिफ्राय होखारहरजानायनि नुथाया समाज बिजोङाव गोसारदों मुजाफ्फरनगर जिल्लानि खाथावलिनि MLA बिक्रम सिंह सैनीया गावनि बियाबनि सिङाव फोसावदिं मेल खुंनो थांदोंमोन बेयावनो रागा जोंनाय रायजो राजाफ्रा MLA बिक्रम सिंह सैनीनि हेंथायै स्लगान होनानै बिथांखौ होखारहरदों आरो MLA बिथाङाबो रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबनानै फोसावदिं मेल एंगारनानै गावनि गारिजों गिदिंबोफिननो गोनां जादों मख'नो गोनांदि MLA बिक्रम सिंह सैनीया दुंहाव थासारि सोमजिहोनाय एबा बिस गोनां खोथा बुंनायनि थाखाय जेब्लाबो सावरायजानायाव गोग्लैग्रा सासे दैदेनगिरि थांनाय 2019 मायथाइयाव बिथाङा मोनसे बिस गोनां खोथा बुंथिदोंमोन MLA बिथाङा बुंथिदोंमोन दि जायफोर भारतआव गावखौनो रैखाथि मोना बिथांमोनखौ बमजों बिरखारहोनांगौ होननानै अरुणाचल प्रदेशनि 17 बोसोर बैसोनि सासे लाइमोनखौ इन्डियानि टेरिटरिनि सिंनिफ्रायनो चाइनानि पिपल्स लिबारेशन आर्मी PLAआ किडनेप खालामनानै लानानै थांदों अरुणाचल प्रदेशनि जिद' गामिनि मिराम तेरन बिथांखौ चाइनानि पिपल्स लिबारेशन आर्मीआ किडनेप खालामनायनि खौरांखौ मोनखांनायनि उनाव अरुणाचल प्रदेशनि MP तापिरगाव बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोसावदों बिथाङा टुइटारनि गेजेरजों फोरमायथिनाय बायदिब्ला मिराम तेरन बिथांखौ अरुणाचल प्रदेशनि सियांग जिल्लानि सिङाव थानाय लुंगटा जर ओनसोलनिफ्राय किडनेप खालामनानै लानानै थांदों बे खौरांखौ गिबियाव मिराम तेरननि लोगोआ अथ'रिटिफोरनो खोन्थाग्रोदोंमोन बेनि उनावसो मिथिनो मोन्दों फोरमायथिबावनाय बायदिब्ला बिथांमोनहा ओनसोलनिनो सिखारि
मिराम टेरननि लोगोआ खुनुरुखुमै चाइनानि PLAनि आखाइनिफ्राय खारग'नो हानानै अथ'रिटिनो खोन्थानायाव MP बिथाङा बे खौरांखौ मोननो हादों। उनाव बिथाङा भारत सरकारखौ खावलायहरदों जाहाथे चाइनाजों सावरायनानै थाबैनो मिराम टेरनखौ उदां खालामो। गुबुन फारसेथिं बे लांखारनाय खौरांखौ मोननानै इन्डियान आर्मियाबो चाइनानि PLAजों सावरायदों आरो आयेन बायदियै उदां खालामनानै हरफिननो थाखाय खावलायहरदों। स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसामा मोनसे नटिस फोसावदों। नटिसनि बायदिब्ला आसाम पुलिसनि माखासे पस्टनि थाखाय जि फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्ट जादोंमोन बेयाव जायफोर उथ्रिसारखाबाय बिथांमोनहा कमन रिटेन टेस्ट होनांगोन आरो बे कमन रिटेन टेस्टनि थाखाय एप्लिकेशन जमा होनो नांगोन। अनलाइन एप्लिकेशनखौ आसाम पुलिसनि अफिसियेल वेबसाइट SLPRB assam.in आव एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनायनि अक्ट'आ 21 जानुवारिनिफ्राय 30 जानुवारि 2022 मायथाइसिम। अनलाइन एप्लाइ खालामनायनि डिटेल इनस्ट्राक्शनखौ SLPRB assam.in आवनो मोननो हागोन। इलिजिबल केन्डिडेटफोरा होखानाय वेबसाइटआव लगइन खालामनो थाखाय एप्लिकेशन नम्बर नङाब्ला मुं नङाब्ला डेट अफ बार्थ होनानैबो लगइन खालामनो हागोन। पस्टफोरा जाहैबाय 25 एप्रिल 2018 मायथाइयाव फोसावजानाय आसाम पुलिस कनस्टेबल ABUBनि 6662 पस्ट, 8 फेब्रुवारि 2020 मायथाइयाव फोसावजानाय APRO कनस्टेबलनि 813 पस्ट आरो FNES कनस्टेबलनि 788 पस्ट। 8 जुन 2020 मायथाइयाव फोसावजानाय DGCD आरो CGHGनि सिङाव कनस्टेबल एबा गार्डमेननि 754 पस्ट। बेनि अनगायैबो 6 डिसेम्बर 2021 मायथाइयाव फोसावजानाय आसाम पुलिसनि कनस्टेबल UB 705 पस्ट आरो AB कनस्टेबलनि 1429 पस्टनि थाखाय स्टेट लेभेल पुलिस रिक्रुटमेन्ट बर्ड आसामा मोनसे नटिस फोसावदों। बेफोर पस्टनि थाखाय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्ट आरो फिजिकेल एफिसिएन्सि टेस्टआ फैगौ 1 फेब्रुवारिनिफ्रायनो जासिगोन। मिरुफ्रा जाहैबाय बजालि, बङाइगाव, बिश्वनाथ, चराइदेव, चिरां, दरं, धेमाजि, धुब्री, कामरुप मेट्र', कामरुप रुरेल, करिमगन्ज, मरिगाव, शिबसागर, सनितपुर आरो अदालगुरि। बेनि थाखाय दिनैनिफ्रायनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हासिगोन। वेबसाइटआ SLPRB assam.in बेनिफ्रायनो एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन। ट्रेनाव लुथिनाय जाथाय आलिपुरदुवार लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेसआव 2 दावबायारिफोरनिफ्राय माखासे सिनाय मोनै दुथांफोरा लुथिनानै लानानै थांदों। फोरमायथिनाय बायदिब्ला आलिपुर लामदिं इन्टारसिटि एक्सप्रेसनि सिङाव 2 दावबायारिफोरखौ थाल गैयै खालामनानै लुथिग्राफोरा बिथांमोनाव थानाय गासैबो रां आरो बेगाव थानाय मालफोरखौ लानानै थांदों। रेलजों दावबायग्राफोरा उनाव RPFनो खौरां हैनायाव RPFआ 2 दावबायारि, सासे हौवा आरो सासे आइजोखौ थाल गैयै हालोदाव मोनफैनो हादों आरो उनाव बिथांमोनखौ लामदिं रेलवे देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों। पाकिस्तानाव फिन बम बेरनाय जाथाय पाकिस्ताननि लाहौराव बम बेरदों जायजों दासिम 3नि जिउ खहा जादों आरो 25 जोखोम जादों। रिपर्टनि बायदिब्ला लाहौरनि मुंदांखा आनारकली मार्केटनि पान मन्डियाव जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला बे हाथायाव जेब्लाबो सुबुंनि बाना जायो आरो बे मार्केटआव भारतनि मुवा बेसाद, सि-जोम बायदिफोरखौ फाननाय जायो। बे बम बेरहोनाय जाथायखौ दासिम रावबो उदखारि हान्जायानो सिमान लाथ'वाखै। नाथाय पुलिसआ गिबि नायबिजिरनायाव मोननाय बायदिब्ला मटर साइकेलाव टाइम बम दोननानै बमखौ बेरहोदों। मटर साइकेलाव बम बेरनायनि थाखायनो खाथि खाला दोननाय गोबां मटर साइकेल आरो गारिफोरा थेर-बेथेर जादों। लोगोसे हाथाइनि न' बिल्डिंफोराबो गोबां खहा जादों। बम बेरनाय जाथायखौ पाकिस्ताननि प्राइम मिनिस्टार इमरान खानआ गोख्रों रावजों सोंखारिदों आरो जाथायजों जोखोम जानायफोरखौ मोजां फाहामथाय होनो थाखायबो बिथोन होदों। बिधान सभानि अक्ट' फोसावनायनि उनाव मणिपुराव मडेल कड अफ कन्डाक्ट जानायनि उनाव दासिम 15,000नि गोबां लाइसेन्स थानाय सिलाइफोरखौ जमा खालामनाय जाबाय। बे खोथाखौ फोसावदों मणिपुरनि चिफ इलेक्टरेल अफिसार राजेश आगरवाल बिथाङा। बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला मणिपुराव गासै 25,299 लाइसेन्स थानाय सिलाइ एबा गान दं। बेनि मादाव बिधान सभा बिसायख'थिनि मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावखांनायनि उनाव 15,240 लाइसेन्स थानाय सिलाइखौ जमा खालामबाय आरो बे जमा खालामनाया दासिमबो सोलिगासिनो दं होननानै फोरमायथिदों। मडेल कड अफ कन्डाक्ट फोसावखांनायनि उनाव लाइसेन्स थानाय सिलाइफोरनि अनगायैबो माखासे बेसेन गोसा बेसादफोरखौ हमदों जेरै 14,74,961 नि जौ हमनो मोन्दों, 26.55 कौटिनि ड्राग्स हमनो मोन्दों, 1.41 कौटिनि गुबुन गुबुन मुवा बेसादफोरखौ हमनो हादों
आरो 50 लाख नोगोद रां हमनो मोन्दों। आसामाव मैया सानसेयाव 7,929 नि देहायाव कभिड-19 पजिटिभ मोन्दों। बेनि मादाव 1,716आ कामरुप मेट्र'आव। मैया सानसेयाव आसामाव 61,352 नि देहायाव कभिड-19 टेस्ट खालामनाय जादोंमोन। बेनि मादाव 7,929 नि देहायावनो कभिड-19 पजिटिभखौ मोन्दों। मैया सानसेयाव थैनायनि सुबुं अनजिमाया 12 आरो पजिटिभिटि रेटआ 12.92%। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।